मुंख्लं नखरनि दाबिखौ सुफुङाब्ला राजा लामायाव ओंखारगोन। जुदि बिथांमोना मोजाङै होआबाथ' जों लामायाव ओंखारनो गोनां जागोन आरो मुंख्लंफोरखौ जिहेतु गिबियाव सुबिदाखौ होनाय बा सिबिनाय बिथांमोननि दायित्वमोन जों बेखौ नांगौ गोदा खोथा गैया। मुंख्लं नखरनि सुबुंफोरा लामायाव ओंखारनांगौब्ला गुबुन हारिया मिनिगोन। जों मोनसे गावनाव सिरियै दं। दिनै मुंख्लं नखरफोरा जुदि ओंखारनांगौ जायोबा जोंनि बर' हारिनि गेजेरावनो मिनिगोन गुबुन हारिया। दिनै मुंख्लं नखरफोरा गावनि मोन्थायखौ बिनो गोनां जादों। बिटिआरनि गासैबो दफाफोरा जाफुंथारनांगोन। जोंहा बुंनांगौ नै बिसोर बिटिआरनि जा एकर्ड दफा गासैबो जाफुंनांगोन। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों मिरु मुंख्लंआरि नखर आफादनि आफादगिरि रिंखां बसुमतारिया। दिनै बाक्सा जिल्ला मुंख्लंआरि नखर आफादा सुबनकाटा मागो मेला फोथाराव सानसेनि हाबाफारिजों आफादनि 3थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंदों। बे जथुम्मानि गेवलां मेलावनो मिरु मुंख्लंआरि नखर आफादनि आफादगिरि रिंखां बसुमतारिया बाहागो लानानै बडलेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय नखरा सरकारनिफ्राय मोननो गोनां अनसुंथाइखौ दिनैसिमबो मोननो हायैखौ सोंखारिदों। दा बिखेक भाबैथ' जों दा बेखौ डाइरेक्टलि बुंनो हायाखिसै। दा जिहेतु जोंहा सरकारनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जाफोर बुंनाय खोथा बिदि बिथांमोना बुंदों जे थाबैनो बेखौ लाबोनानै होफैगोन आरो बे लाबोना होफैनाय दायित्वआ जिहेतु बिथांमोननि सायाव। दा बिथांमोना जेब्ला जों थाङो बिथांमोना बुंदों जे बेखौ थाबैनो होनायनि बेबस्थाखौ लागासिनो दङ। नोंथांमोना सिन्था खालामनो गोनां गैया। जे बेखौ होनायनि गथाय लाहार फाहार जाजोबखाबाय। साननैसो उनावनो स्टेट गभर्नमेन्टआ रांखौ हरगोन। खिन्थु दिनैसिम जिहेतु लासै फासयलांगासिनो दङ। दिनैनि जिथु आफाद बे आफादनि गेजेरजों मोनसे खोथा खोनानो मोन्दों जे खमैसो होलांगोन होननानै बुंलायबाय दिनै। दा साननैसो आगोलाव हिमन्त बिश्व शर्माया गाव खुगाजों बुंदोंमोन जे 2000 सासेनो होगोन। आगोलाव जिहेतु 300 350नो होलांनाय जाबाय। दा बाखिखौना लासै होगोन होननानै बुंदोंमोन जिहेतु बिथांमोननि लिस्टआ क्लियार जायाखै होननानै। दा बिथांमोना दिनैनि मिटिंआव जिथु खोनानो मोनबाय बेयाव बिथांमोना बुंदों जे 400 होगोन एसे खमायलांगोन बेखौ जों क्लियारहै बुजिना मोनाखै। आरो बिथांमोना जोंखौ जिहेतु बुंहरदोंमोन नोंथांमोना दिनै एसेबां हाखु दाखु खालामनो नाङा होगासिनो दङ साननैसो उनाव जों क्लियार खालामगोन नेथ'दो। बे कारनाव जों नेथ'दोंमोन आरो साननैसो नेथ'बावगोन। जुदि बिथांमोना मोजाङै होआबाथ' जों लामायाव ओंखारनो गोनां जागोन आरो मुंख्लंफोरखौ जिहेतु गिबियाव सुबिदाखौ होनाय बा सिबिनाय बिथांमोननि दायित्वमोन जों बेखौ नांगौ गोदा खोथा गैया। मुंख्लंफोरनो जाहोगोन होनना गावसोरानो एकर्डआव लाखानाय आरो बिथांमोना खुगाजों बुंखानाय बे मुंख्लं नखरखौ नायफिननाय बिथांमोननि दायित्वमोन। दा बेखौथ' जों बिनांगौ खोथा गैयामोन। दा बिथांमोना होआबाथ' जों बुंनांगोन बेखौ जों क्लियारहै बुंनो हानाय नङा। दा बिथांमोननि साननैसो उनाव जों खबरखौ मोनगोन बिथांमोना थारैनो बेसेबां सुबुंनो होनो थांगासिनो दं। दिनैनि आफादा बुंलांदो जे 2023नि गेजेरावनो गासै मुंख्लंनो होजोबगोन होननानै। बेयावबो मोननै आं गोनो गोथोखौ मोनदों। खेबसे बुंदों जे 400 होगोन। 400 होयोबा 6000 जों बिथांमोना डिक्लेयार खालामलांदों। 6000 जों मुंख्लंनो माब्ला 400 माब्ला फोजोबहैगोन। दा बेखौ बिथांमोना माब्ला बे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जा मोननांगौ रांफोर बेखौ माब्ला लाबोनो हागोन। दा बेखौ आं बुंस' हायाखै। आरो मुंख्लं नखर बायदियै जों जिहेतु मुंख्लंनि बिनिमयआवनो बे माबाया जादों एकर्डफोरा जादों। बिथांमोननि नखरनि लोगोसे बिथांमोननि जा सिमां बे सिमांफोरा गासैबो जिहेतु एकर्डआव ज' जानानै दोङो। बे एकर्डआ जायोबासो बे मुंख्लंनि सिमाङा जाजोबगोन। दा बेफोर गासै दफाफोरखौ जे थाबैनो मावफुंजानाय लुबैजागोन। आरो जुदि थाबैनो मावफुंना होआबा जोङोथ' ओंखारनो गोनां बायद' जागोन बा खुगा सिनो गोनां बायद'। नाथाय जों मोनसे गावनाव सिरियै दं। दिनै मुंख्लं नखरफोरा जुदि ओंखारनांगौ जायोबा जोंनि बर' हारिनि गेजेरावनो मिनिगोन गुबुन हारिया। जे दिनै मुंख्लं नखरफोरा गावनि मोन्थायखौ बिनो गोनां जादों। बिदि होननाय लोगो लोगो गुबुन हारिया मिनिगोन जे बर'फ्रा गावनि मुंख्लंफोरखौ सिबिनो रोङा होननानै। दा बेखौनो हयथ' स्टेट गभर्नमेन्टआ नाजाबाय थादों। मोजाङै हराखै। गावसोरनियाथ' होनानै लायो। हारसाफोरा जिथु मुंख्लं होननानै माबायाव बुंदोंमोन बिथांमोननो होजोबना होलांबाय। बिफाव मानिथ' दायित्वआ जिहेतु बिथांमोननि सायाव। दा बेबायदिहाय जुदि बिथांमोना जेबो लायाबाथ' जों लामायाव धरना कार्यखौसो लानानै ओंखारनांगोन। आरो अनलि फैसानि थाखाय नङा जोंहा बुंनांगौ नै बिसोर बिटिआरनि जा एकर्ड दफा गासैबो जाफुंनांगोन। एनडिएफबिनि जायफोर हमजानानै थाबाय जाय सोद्रोमाफोरा दिनै गोदाव सोराव जानानै दं खुनु संस्थापन मोनाखै बिथांमोननि गासै संस्थापन बिथांमोना थाबै खालामनांगोन। आरो खालायाबा जों बुंनो गोनांखौ धरना कार्यखौसो लानानै जों बिटिआर गभर्नमेन्टनिखौ बुङा स्टेट गभर्नमेन्टआ जिहेतु एकर्ड खालायदोंमोन सुक्ति खालायदोंमोन बिथांमोनखौ जों बुङो। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 20, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला।
बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।